लोगोफोर नोंथांमोना लाइभआव फैदो। दासिम गैया। दासो होनलाय माबायाव थांलाना आं बावसै। नेट होनाय लोगो लोगो नायो। माबायावनो थांलाना बांद्राय। हाय नोंथांमोन बयबो गुवाहाटि सहरखौ नायनोबा लाइभआव फैबानो जाबाय। दासो फैया दाबो हरदां। मा जाला जोबखो मानो लाइभआव फैदोंब्रा रावबो नोंथांमोन थाब थाब फै। दासो फैया होमबा। हाय नोंथां गुवाहाटि सहरखौ नायबानो जाबाय। आरो मा मा थांफिनबावबाय नोंसो नायदो। नोंसो नायदोंमोन। बेरायफैदोंलै गुवाहाटियाव बेरायफैदों बेरायबा फै। बयबो उन्दुजोबनोसै नामाब्रा माथो रावबो लाइभआव फैया। कमेन्ट लोगोफोर गुवाहाटि सहरखौ नायनोबा नोंथांमोना नायलांबाय थादो लाइभआव फैबानो जाबाय। केलकाता केलकाता केलकाता। फैखाया थांलायबाय सासे दोनदो।